खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा खामानिनि सायाव गोख्रों जागोन, गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन। बृष राशि। नोंथाङा दिनैनि सानाव खाफाल गेवनायनि मिजिं दं, सोमोन्दोआव गोदै जागोन। मिथुन राशि। खरसानि सायाव नोजोर लाखिनांगोन, गावनि सावस्रिखौ जोथोनै लाखिनांगोन। कर्कट राशि। नोंथाङा खाफालनि हेफाजाबजों जिउआरि राहा मोननो हागौ, खुसिनि सान। सिंह राशि। साख्रिया मोजांसिनाव सोलायनायनि मिजिं दं, मोजां सान। कन्या राशि। रांखान्थियारि मुलाम्फा आरो साबसिन खाबु मोननायनि मिजिं दं, खुसिनि सान। तुला राशि। खामानियाव जाफुंसार आरो मुलाम्फा जानो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। वृश्चिक राशि। रांखान्थि आरो जिउ राहायाव मोजां खौरां मोननो हागौ, मोजां सान। धनु राशि। खोथा बाथ्रा बुंनायाव सांग्रां जानांगोन, नोंथांनि साना सोरजोंबा जुजिलायनाय जानो हागौ। मकर राशि। रांखान्थि बिथिङाव गोख्रों जागोन, रां थिसननाया मुलाम्फा जानो हागौ। कुम्भ राशि। माबाफोर खाबु मोननो हागौ, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। आरो मीन राशि। नोंथांनि साना समानथियै बारलांगोन, गोसोआरि गोजोन मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।